दिनैनि बे शायरिखौ हरदों बरपेटा डिस्ट्रिक्टनि शंकर बर'आ। आं थारैनो मिथिया सोरखौबा मोजां मोनोब्ला माबोरै बे मोजां मोननायखौ दिन्थिनांगौ। बेफोर बाथ्राखौ आं जोबोरैनो मिथिया। सोरखौबा थारै मोजां मोनोब्ला गुवार बिखानि दैखौ माबोरै दै खालामो बेखौबो आं मिथिया। जानो हागौ आं नोंखौ आरो माब्लाबाबो मोजां मोनो होननो हानाय नङा, नाथाय बे थार जे आंनि बुहुमानो मोजां मोननाय आरो आंनि आंगो सासेल' नों। गिबि सान जेब्ला नों आंखौ मोजां मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन, बे सानखालि थारैनो आं नोंखौ जेबोखौनो बुंनो हायाखैमोन। नाथाय आं मोजाङै उन्दुनो हायाखैमोन आरो गोबां सान बे बाथ्राया आंनि गोरबोआव जाखांफैबाय थादोंमोन। जे सोरबा लाइमोन आइजोआ आंनि थाखाय मानो सावलिया जानो हागौ। नों जेब्ला आंनि सेराव थायो आं गासै बावगारलाङो आरो गोरबोनि गासै खोथाखौनो आं नोंनो फोरमायना होयो। नाथाय नोङो आंखौ हास्थायनानैबो हास्थायै बायदि मानो खालामगासिनो? नों सिरियै थायो, नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे नों आंखौ मोजां मोना। जानो हागौ नोङो आंनि सावगारि नायै नायै गासै बाथ्राखौनो फोरमायदों। जोबनायाव आंहा नोंनिसिम मोनसेल' खावलायनाय, जे नोङो आंनि फोथायनायखौ माब्लाबाबो सिफायनो नाङा। आंनि हांआ आंखौ नायख्लायना थांथों, थेवब्लाबो नोङो माब्लाबाबो आंखौ गोजान जायखालांनो नाङा। नोङो नोंनि सिमांखौ थाबैनो मोगथां महर होथों। आं सु गेजेराव उन्दुना थायोब्ला नों गलाब जानानै आंखौ समायना खालामनांगोन। सान्दुं होबथानो थाखाय आंबो नोंनि साहा जानानै ओंखारबोगोन। जेनेबा नों आरो आं बारसे समायना मोदोमफ्रु गलाब बिबार।